दिनै जोङो R1 क्लास 10 R1 बे चेप्टारनि सोंथिखौ सावरायगोन। सोंथि R1 आव दङ जोंहा कुइसनाव स्ट्रिं रुजुथाय दिहुनना दङ। बेयाव गाहायनि बबे रुजुथाया मोनफा स्ट्रिं रुजुथाय होगोन। दा बेनिफ्राय जों दिहुननो दङ। बेयाव जोंहा मोनब्रै अप्सन दङ। बे मोनब्रै अप्सननिफ्राय जायखिजाया मोनसे दिहुनब्लाबो जागोन। आङो जायखिजाया मोनसे जायफोर जायो, जाय मोनसे रुजुथाया जायो, जाय मोनसे अप्सना जायो बेखौ जों दिहुननांगोन। स' बेखायनो बे अप्सनखौ आं सार्च खालामसै, नागिरनोसै दायो। थौदो R1 बेयाव दङ जोंहा अप्सन नाम्बार ए आवहाय दङ जोंहा 2/21 आरो 32/52। माने बेयाव नायनो होदो आरो बबेफोर स्ट्रिं रुजुथाय जागोन। दा अब्ला जोङो स्ट्रिं रुजुथाय दिहुननो थाखाय नायदो 12/21 बेथिं जोङो समानसिन होनो हागोन 32/52 दङ। अब्ला जों बे रुजुथायाव जोंहा मा जायो 12 सायाव आरो 21 सिङाव जेब्लायबो आरो 32/52 बाहागोनि 32। दा बे मोनबाय। बेनिफ्राय जों मा खालामनो हायो, बेखौ सानजाबनानै ओरैबो खालामनो हागोन, ओरैबो आरो दाननोबो हागोन। जिहेथु जोङो दाननो हायो 3 सानजाब 3/4 12 3/3 3/7 21। दा बेखौ जोंहा मा खालामनो हायो 8 जों हायो 8/4 32 आरो 8/7 ओंखायनो जोंहा रुजुथाया मा होनखो 4 आरो 4/7 समान 7/4 7/4। ओंखायनो जों बेखौबो समानथाय जादों स्ट्रिं रुजुथाय। ओंखायनो 12 आरो रुजुथाय 21 आरो 32/52 आ मोनफा स्ट्रिं रुजुथाय। दा बेवहाय क्लियार जाबाय होनना सानो। बेयाव जोङो बेखौ राननो हायो। बेखायनो जुदि नोंथांमोना बुजि मोना, आंनियाव कुइसन खालामफिननो हागोन। बुजि मोनैखौ बबे मोनसेखौ बुजि मोनाखै। माने 12 आरो रुजुथाय 21 समान 32/52। बेखायनो जों रुजुथाय बानायनायाव जों बेबायदि खालामनो हायो। जिहेतु A रेशिय' B इकुवेल टु C रेशिय' D, बेखौ जों मा खालामनो हायो ABC/D। दा बेखौ जों ओरैबो खालामनो AD आरो BC बेबायदि फर्माव दिहुननो हायो। जों बेबायदि फर्माव दिहुनना नैनिफ्रायनो दिहुननानै जोङो खालामबाय। दा बेखिनिखौ नोंथांमोना बुजि मोनदों होनना सानो। जुदि बुजि मोनाखै नोंथांमोना कमेन्ट बक्सआव आंखौ सोंहरनो हागोन। दा नेक्स्ट जोंहा सोंथि 2 दङ। सोंथि 2 दङ जोंहा मा कुइसन दङ, गाहायनि माबे अनजिमाफोर फारियै स्ट्रिं रुजुथायाव थागोन। दा बेखौबो जों दिहुननांगौ। बेनिफ्राय बबे जायो जों बेखौबो दिहुननांगौ। बेनिफ्रायबो फैदो नायनोसै होमब्ला जों दाना एखौ नायनि जोङो एखौ खेबसे नायग्रोनि जोंहा 2 6 6 8 दङ। अब्ला बेखौ जों जि रुजुथायाव बाहायोब्ला जों मा जायो 2/6 समान 6/8। अब्ला जों बेखौ बे फर्मुलायाव A रेशिय' B इज इकुवेल टु C रेशिय' D बे फर्माव जों बाहायनो हायो। अब्ला जों AD आरो BC बेबायदि जायो। बे एजों आरो बेजों ओरै जायो। अब्ला जों नायनि जोंहा मा जागोन A आरो D होमबा मा जागोन 2 × 8 बेसेबां जागोन 16। होमबा 6 × 6 बेसेबां 36। होमबा जोंहा मिलाया, बे जाहैया। अब्ला जों 2 6 ओरैबो खालामनो हायो 6 8 दानबा 1 3 दानबा 2 जों 3 2 जों 4। बबे स्ट्रिं रुजुथाय जाया। ओंखायनो 2/6/8 आ स्ट्रिं रुजुथाय जाया बा थाया, बेखौ लिरनो हायो। अब्ला जों बि अप्सनखौ नायनोसै। अप्सन बि आव मा दङ? अप्सन बि आव दङ जोंहा 10 20 30 60। अब्ला बेखौ जों नायनोसै। जिखुनु फर्माव जोङो
बानायनोसै बेखौ बि नाम्बारखौ बे फर्मजों बानायजों जा दानि जे मोनसे खान्थिजों बानायदों 10 20 30 60 कमा जाला बेयाव अब्ला जोङो 10 रुजुथाय 20 बा समान समान 30 रुजुथाय 60 अब्ला जों बेखौ लिरनोसै 10 आरो 20 समान समान 30 60 बाहागोनि 30 10/20 30/60 अब्ला जों नै लाथिख' लाथिख' दाननो हायो बेखौबो लाथिख' लाथिख' दानबाय अब्ला 3 सानजासे 3 सानजा 2 6 अब्ला जों नायदो 2 बाहागोनि 1 समान समान 2 बाहागोनि 1 अब्ला फारनैथिंबो समान जाबाय ओंखायनो बेयो 10 20 30 60 आ मा जागोन स्रें रुजुथाय जागोन स' गाइस नोंथांमोनखौ आं बुजि मोनदों होनना सानो जुदि बुजि मोनाखै कमेन्ट बक्सआव सोंहरनो हागोन दा बेखौ जोङो बेनिफ्राय 1 आरो 2 आ जोब्बाय दा जोङो 3 नाम्बाराव सोंदों जोंहा बेंखन दब्लायथि ए समान समान पाइ आर स्कुवेर होनदों जुदि ए आ बाङो अब्ला मा जागोन बेवहाय आरआ मा खालामो बाङो बेयाव बाङो जागोन आरो जुदि आरआ खमियो अब्ला ए आबो मा जागोन खमिगोन बेवहाय खमिगोन जोङो अपसन ए निया मा जागोन आरआ बाङोब्ला ए आ बाङोब्ला आरआ बांगोन जुदि आरआ खमियोब्ला जोंहा ए आ बेवहाय खमिगोन जोंहा कुइसनाव होदों नै बेयाव दङ ओंखायनो जोङो नैया 1 नाम्बारनिया बेवहाय पाइ आर स्कुवेर ए आ नैबे ए आ बाङोब्ला नैबे आरआबो बांनांगोन आरो नैबे आरआ जुदि खमियोब्ला नैबे ए आबो खमिगोन मानो थाखाय होनोब्ला जोङो बे मोननैनि माने सानखान्थि बे बेंखननि मोनसे सानखान्थियाव जोङो आरनि माना जुदि बारायोबा नैबे ए आ बारायखागोन आरो नैबे आरनि माना खमायोब्ला नैबे मा जागोन नैबेनि माना एसेबाबो खमायगोन आरो नैबा एसे बारायगोन दा बेखिनिखौनो जोंखौ कनसेप्ट क्लियार दंना गैया माने कुइसन दानदों अब्ला जोङो माने 1 नाम्बारनिया मोनसे अपसन मोनसेया जागोन ए आ बाङोब्ला अब्ला आरआ बाङो बे मोनसे जाहैगोन जुदि आरआ खमियो ए आ खमिगोन बेनो जोङो ओमफ्राय जोंहा 2 आव होदों नै गंसे गारिनि दावबायनाय समा t आरो समखौ t आरो जानथायखौ d लादों सोमोन्दोआव गाहायाव होनाय संलाय बायदि गाहायाव नैबे संलाय होदों t by d बेयाव माने 1/4 जायो अब्ला बेखौ जों लिरनो हायो मा लिरनो हायो नाय ओमफ्राय जोंहा कुइसनखौ नै होदों बेवहाय a b c d बे d आव अपसनाव a आरो d आ माने बायदियै बाङो माबायदि बाङो t आरो d आ बाङो माबायदि बाङो जोंखौ बेखौ दिहुननो दादों बेखौ जों दिहुनोब्ला बेथिं मोनसे अपसन होनाय दङ जोंहा बे अपसनाव होनाय दङ नै जोंहा बे ससेयाव नोंथांमोना नायनांगोन जुदि x y आव थोंजों सोंजुथाय जायोबा x आरो x y फारसे थोंजोङै मा बारायो अब्ला जोंहा बेयाव मा जागोन थोंजोङै बारायो नैबे मोनसे ए अपसन ए नि लांदां जायगायाव जोंहा मा जागोन t आरो d आ थोंजों बादियै बाङो दा बेनि गेजेराव जोंनो होदों नै बेहाय जुदि t समा 6 जायोब्ला d आ मा जागोन जोंखौ बेखौ दिहुननो होदों रुजुथायखौ अब्ला जों मा खालामनांगोन अपसन बी t = 6 जायोब्ला
d समान समान मा जागोन अब्ला जों नाय बेवहाय जोंनो होदों t d रुजुथाय 1 आरो 4 होदों अब्ला जों नाय बेवहाय नैबेनि पेरियडिक नायोबा जोङो नै बेहाय जुदि 2 बारियोब्ला मा जागोन नै बेजों सानजाब 8 जुदि 3 बारियोबा नै 3 सानजाब 4 12 आरो 4 बारियोबा नै 4 सानजाब 4 16 आरो 5 बारियोबा नै 4 सानजाब 5 20 आरो नैबेजों जुदि बारियोबा बेसे जागोन 6 सानजाब 4 24 अब्ला जों बेवहाय बुजिनो मोनो t आरो d = 1 4 जायोब्ला होमबा t आ जोंहा दङ t खौ जोंनो 6 होदों होमबा d खौ दिहुननांगौ निस्सय अब्ला जोङो 1/4 होमबा जोङो सिगां रुजुथाय बायदियै मा खालामनाय नैबे t आरो नै बेजों अब्ला जोङो सिंनिजों सानैजों क्रस माल्टिप्लाइ खालामबा d आरो बेजों सानजाबलायबेसेम 6 सानजाब 4 बेसेम 24 निस्सय नोंथांमोना बुजि मोनबाय जानांगौ बेयाव मा जागोन 24 जागोन बेनिफ्राय दङ जोंहा C अपसन अब्ला जोंहा बेवहाय बे अपसनाव 24 जागोन बे अपसनाव 24 दा जोंहा दङ नेक्स्टआव C अपसन C अपसनाव दङ जोंहा d समान समान 20 जायोब्ला t आ मा जागोन जों t खौ दिहुननांगौ अब्ला जोङो बे अपसनखौनो बाहायनांगोन बे मेथडखौनो बाहायनांगोन अब्ला जोंहा t खौ जोंहा मा होदो t खौ अलरेडि जोंनो t d बेसिम 1/4 होदों नङा होमबा जोंनो मा खालामनांगौ बेनि माना बेसेबां जायो नङा होमबा जों नैबो नायनो हायो 6 जों सानजाब्ला बेसेबां जायो 6 सानजाब 4 24 होमब्ला मा सानजाबा 20 जागोन जों बेखौ दिहुननो हायो बेखायनो जोंहा बेवहाय मा होदों t आरो मा होदों d समान समान 1/4 ओंखायनो t आव जोंहा मा दङ गैया t खौ दिहुननांगौ d आव मा दङ जोंहा 20 बिथिं 1/4 अब्ला जों मा खालामनो हायो बेजों t4 समान समान 20 जिहेतु t खौ दिहुननांगौलाय 20 खौ 4 जों रानोब्ला बेसेबां जायो 4 सानजाब 7 20 ओंखायनो मा जागोन 7 बे जोंहा बेवहाय t नि माना मा जागोन 7 निस्सय नोंथांमोना बुजि मोनबाय आं सानो आरो d आवबो बेबायदिनो अपसन d खौ नाय दा जोङो 4निखौ बानायनोसै दा 4 आव दङ जोंहा होखानाय दङ कुइसनखौ नुदों दा 4नि कुइसनाव जोंहा p % q आरो p जायोब्ला q = 30 दानिया p समान समान 2 आरो q नि माना बेसेबां जों बेवहाय मिथिबाय q नि मानखौ जों दिहुननांगौ अब्ला जों q नि मानखौ दिहुननो थाखाय फैदो सिगां फारसे आवगायनोसै सलुशन होनाय दं मा होनाय दं नायदो बेवहाय होनाय दङ p समान समान 6 आरो q समान समान 30 ओंखायनो सोंथि बायदि लाबाय जोङो p % q सरि ओंखायनो p k q खौ जों मोनसे मा कनस्टेन्ट हमबाय दिदोम जेराव जोंहा दिहुननांगौ नालाय दा जों p नि मानखौ होनाय दङ p निखौ लिरनोसै p आ 6 आरो k बेनिफ्राय q आ जोंहा 30 अब्ला जोङो बेखौ k 30 खालामोबा 6 खौ बेजों लांनो हायो अब्ला जिहेतु जों k खौ दिहुननांगौ k ओंखायनो 6 आरो 30 रानोबा 6 सानजाब 6 सानजाब 5 30 ओंखायनो k नि माना 5 बाहागोनि 1/5 अब्ला जों दानिया आरोबाव जोंनो मोनसे अपसन होनानै दं मा होनाय दं दानिया जोंनो मा होदो p समान समान 2 अब्ला
P इज इक्वल टू K Q जों लिरनो हायो बेवहाय P नि मानखौ जोंनो 2 होदों आरो K नि माना जों दानि सिगाङावसो दिहुनबाय 5/1 आरो Q जों Q खौ दिहुननो होदों बेवहाय जों सिगांनि Q नि मानखौ लिरला मानो होनबा जों Q नि मानखौ दिहुननो होदों ओंखायनो 2 ओमफ्राय बेयाव सानजाब जाना दङ ओरै होमबा 1 सानजाब Q आरो 5 अब्ला जोङो Q 5 ओरै लाबोबाय सुबिदा जानाय बायदि 2 खौ बेखि हरबाय Q खौ जोङो बेथिं माने क्रस माल्टिप्लाइ खालामलायनाय मेथडजों जुदि खालामोबा Q सानजाब 1 Q आनो ओमफ्राय 2 सानजाब 5 समान 10 अब्ला दिहुननो गोनां बे नैबेनिमोन अब्ला दिहुननो गोनां Q नि माना मा जागोन 10 अब्ला जोंहा अपसन होनाय दङ अपसन नाम्बार C आ जागोन जोंहा बेवहाय बे अपसन नाम्बार C दा नेक्स्ट दङ जोंहा संलाय 5निखौ नाय जोङो बाहायाव होनाय दङ जोंनाय बेखौ आं बेयावनो बुजायना होनोसै नोंथांमोना बुजि मोनगोन जेरै x आरो y नि मानखौ जोङो 1 जायोबा 1 जायोबा सासेयाव 32 गोलैयो जुदि 2 जायोबा अब्ला जों मा नांगोन बेखौ राननांगोन 32खौ जुदि 2 जों रानोबा निस्सय 16 मोनगोन आरो 32खौ जुदि जोङो 4 जों रानोबा बेसे जागोन 8 3 4 32 अब्ला जोङो आरो 2खौ जुदि रानोब्ला मा जायो 32खौ जुदि 8 जों रानोब्ला बेसे जायो जोंहा 32खौ जों 8 जों रानोब्ला 4 जायो जों नायनाय बेयाव जुदि जोङो नियाव नायोबा मोननै मा रानबोबाय थादों दिनै सिम्पल बानायना देखायनोसै आङो x y 132 होदों अब्ला नियर 2 बेवहाय मा होदों 4 बेवहाय 8 होदों बे जोंहा 5 नाम्बार अपसननि सलुसन अब्ला जों नाय बेवहाय 32खौ जुदि 2 जों रानोबा 16 जायो बेखौ जों मिथिनांगोन रानोबा 2 रानबा 16 जायो अब्ला जों नाय 16 जों 2 सानजाबा बेसेबां 32 मोनो बेवहाय निस्सय बेबायदिनो कन्डिसन जाबोदों अब्ला जों बेवहाय मा मोनगोन जुदि साब्रै मानसिनो 32खौ रानोब्ला मा जागोन जोंहा 8 जेरै 4 सानजाब 8 32 अब्ला जों नैखौ मिथिबाय 4 जों मा सानजाबोब्ला जोङो 32 मोनो 8 जों मा सानजाबोब्ला 32 मोनो निस्सय बेखौ जुदि जोङो 32खौ जुदि 8 जों रानो अब्ला 4 बेयाव मा जागोन 4 अपसन नाम्बार C बेनिखायनो अपसन नाम्बार C आ कारेक्ट एन्सार स' गाइस दा बेखिनियाव आरो वाननि कनभारसेसन बा जि प्रब्लेम सल्भ खालामनाय बे जोब्बाय थेंक्स नोंथांमोनखौ थेंक्स होयो आं जुदि नायदोंब्ला आरो नोंथांमोना जुदि निस्सय बुजिदोंबा आंनिफ्राय माने गोजोननाय थाबाय आरो जुदि बुजियाखैब्ला कमेन्ट बक्सआव सोंहरनो थाखाय खावलायहरनाय जाबाय थेंक्स